Nagira mo naman ako kung tako. Kasunod rin kung tako nagira mo nakin. Good job. Hagan ako, di kampanya mo. Ni baba ya beseba kauto hani. Parai se gilir nङा आरो स्लाबनाया नोंनि फाला दै हले हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं जोंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दं ओमफ्राय गांगाथफाखौ लानानै दिनै एसे खामानि मावनो नागिरदों खामानिखौनो मावथारा न'आव थाबा मानो एसे बादुला हौवाखौ मोनखोथाय मिथिनोनो रोंला मैया एसे बन जाबदोंमोन ना लोगोफोर ओमफ्राय ना दा इखौनो जाबबावनो नागिरदो दा इखौ लोगो लानानै मावाबा जाया नङाबाथाय इ हारसिं मावनो नागिरथारा उपाय इज नाथिं मोजां मावदो ना मावाखै गांगाथफा हा ओइ बहा मिसाखौनो इयानिखौसो लांदो आङो इयानिखौ लांखायाखैना इ माखासे मान दं ओरैनो डायलग मावफ्लानानै डायलग मारियाखै आङो डायलग मारियाखै मोजांखौनो मावदो खावसे मावदो एसां मानि बुजाखा हारसिं हाजोबो नामा लोगो नांखागोन ना ओंखायनो जमा जुरि खामानिखौ मावनांगौ हारसिं थाला फिसा गाला जाना थाबा एख' खामानिया साक्सेस जाया मिथिबाय बै बारा सियाखै दा इखौ लासै लासैनो लांजुबाबा ट्रेटनो खानैबो रोगानोसै आरो आंनियाव जाबै हरनि नों लांबाय था इयो दोनहैनिफ्राय नोङो सानैबो रोगानि इनोथ' टिमुरखौ नैदिखौ आंनियाव नोंनो इयाव जाबना दोननि जमा खालामनानै दोननि ओमफ्राय नों इनिफ्राय इयाव लांना दोनहै मिथिबाय अ इदि बेफोरबायदि मेदामा माबा केमेरा एडजास्ट खालामगासिनो इनोलाय गावहानि इयाव लांना दोनहै हो नोंनो जाबखाब्रा ना मेदामा जाबांदो बिसो नों मावदो दे आं मेंबायना आं मेंबाय मेंलायबायना आंनियाव जाबना लायनोसैब्रा आंनो नो ओरै जाबना होनबाय थागोन आङो ओरै जाबना होनबाय थागोन ओरै मावनानै अमा बेदर जानांगोन ना अमा बेदर जानांगोन ना मावनानै अ इदि लांबाय थाब्रा आं जाबना होनबाय थानियाव बा रोगाजोबमारबाय दे आरो थिगैनो दं गुड जब हागोन हायाखै दिदि खामानि आंबो हो दांलायना लायनो गाजाखा नै रोगाजोब्बाय फारसेथिं नै मेदामा दोथाबगासिनो थिं नैखिजा रायजोनि मानसिफोरा नुहुरै बायदि मायो मा होनदो ओइ गामि खिजानिफ्राय नुहुरै बायदि नैखौ माने हेथेबाय दंलायनो बाया गोबांखा नै फानगोन नामा फानगोन बनखौ फानगोन नामा होनदो नागिरा मोन नामा नाखौ खुन्थाखौ kasus rene kuntang dari ranak ini. Nih. Ming beli tamon. Nih. Baik. Nih kita sudah. Bersih mau tini mah bayi bersih cigo. Bersih mau tini. Karena sastra orang mau nanti plan tapatin gitu mau tini nama cigo. Angin mah harga apa sih begang atau pana selapnya neng nipal ada ya oleh. Ang citra, ang bugri jain sile bugri jain sih. Boy, don't ming bay nih. Parai segilir dengar ya, mana baba ya beseba kau tuh hajra mau tang lebay, bay hajra mau isandai mana beseba kosto kalam nane, imah hasin jumlah dendar baba ya. San baba bay dirau bugi ya. Bahkan yang lain nggak biar beseba hasin zoi sing bay ada san neo nikin sing kang dia. Nih logoफोर माने ना गुरनो थांनायाव थाइसे थाइनै इदिनो हानना लाबनायमोन आरो बिदिनो जायै जोबजोबबाय दा इखौनो गोथां बासिनानै जानो लुबैदो
wow ikhौ मालाबा जानांगौ लुबैबाथाय लाना थांनिसै आंखौ गांगा टप्पानि खाथियाव जाफैदो जागोन ना जाया नै ओइ दुन्दिया सुन्दिया नांलाया दुन्दिया गैयालै फिथा माबानायनि माबाया नै दंलायो फिथा माबादोंमोन जोंहा दिनै खामानिखौ जि दं मावखांजोब्बाय मावखांनायनि उनाव दानिया 2टा बाजिनानै जानायनि हाबाफारियाव मोनफैबाय जोंहा थरायनाया मा खालामदो मा मादो आं अमा बेदर लायदोंमोन दहायनो दाना जानायनोसै माथो संगोथर ना हो जानायनि हाबाफारिखौ माथो खालामखो ये क्या है ओइ नै मा होनो इखो माइब्रा मा होनो इखो माइब्रा ओंखाम ओमफ्राय अरे भाई साहब गाहरि मांख जियाजि होननायसो बिलाहि ओमफ्राय मामोन बिलाहि मटर अमा बेदर इट्स लाइक मी दादा कुर्तु माबार जानोसै उखैबाय खामानि मावबाथाय उखैयो नालाय जानायनि लाहार फाहाराव जगारा जाजोब्बाय मा ओंख्रि मेडाम बया जाखागोन नामा ओंख्रियाथ' ना माबा नै पापर गांनै ओमफ्राय ओंखाम एसे बेदरा माने होख्लायखागोन नामा बिलाइदो नै आंना बांसिन नामा हो आंना बांसिन नामा बा खाद्रा आरो नै लोगोसे ग्रेभि दंबावोसो ग्रेभि नै खोलैना लागोन दायनो गाजायाव आंखौ जानो हायाहाय माखौ जागोन ओरैनो जागोन ओंख्रि गैया माने ओंख्रि थोंख्रि संलायनाय गैया होनो दिनै थरायनाया इदिनो जाहोनो नागिरबाय जोंखौ बा नेबाय थाला दा नायलांदोल' जों जमा जागोन खाथामबो देख्लायबायानो बा दिनै स्कुल गैयिनि सान्सावनो होख्लायथारानोसै आरो ओंखामखौ जमा मोनजायासै दिनैसो मा होनो सानो हारसिं फुङावबो हारसिं खाब्रैनो खनब्रै ओमफ्राय ओंखाम खुरनांगौ जायो इनिफ्राय सानसुआव आरो पात्ता गैया गावबा गाव ओमफ्राय दिनै होख्लायनोसै होनलायदो स्कुल बन्दनि जमा जानोसै आरो बयबो इथ' रावखौबो नेखाया मिथिखानायनो हे भगबान सोख्लायजोबखादों नायलांबायल थादो तो चलो शुरू करते हैं ना तो शुरू खालामखांबायलाय नो बाबा दोनखाबाय Tin dong. Gerong benar. Benar, harusnya sih bilang enggak, jangan jangan. Bilahi gravy. Pasti satu. Pias. Yang mana? Halo. Yes, Kena masin marko mabedura. Ana bang sudah kanan sudah. Mau kan si mantap. Ada serba sana ya bang, udah urban sampai. Karena mau ngene. Nunggu berang susah ya betul.
फिथा जानाया बिदिनो होयो 와 정말 빌려 시작은 잡으지 그래 같은 아 이지잖아 이 매브랑 너무 잡아요 사람 kamu nggak sih 말라바 mukbang Genjar challenge ni labun ro nah hai bejo sống nó ra nó nghề sống nó này gigi katambe mukbang challenge ni labun ro gigi mà bên anh ấy cái ông là luôn nào đấy thế là ya được khi cứ ra giảm nào nè là khi non waay ni xam ne nango ni jang bilang 자 좋아 군지 요 군지